রাজনীতির ষড়যন্ত্র আছে, আমি কম না। এটা ডাইরেক্ট হলে তো লাগি যাব। তো রাজনীতিৰ ষড়যন্ত্র আছে, অন্ততঃ বিটিচি অঞ্চলত যেনেকৈ হলেও গণ্ডগোল কৰিব লাগে, মানে সেইটোৱেই উদ্দেশ্য। ইয়াত ৰাজনীতিৰ ষড়যন্ত্র আছে। যদি বনা অঞ্চল বা যদি খৰি কাটিবলৈ আহে বা জংঘল কাটিবলৈ আহে, এনেকুৱা 500-600 গোট খাই পেলাই নাহে। মই জানো ইয়াত 500-600-1000 এনেকুৱা হাজিৰা দি পেলাই জবৰদস্তি এই জংঘলত পঠাই দিছিলে। কিন্তু আমাৰ ফৰেষ্ট গাৰ্ড আৰু NGO একেলগে লগ লাগি এইটো মানে প্ৰটেষ্ট কৰিব পাৰিছোঁ, আৰু এজন দুজন ধৰিও হুদাহুদি কৰি আছে বুলি আমি গম পাওঁ। মুঠতে ইয়াত বেলেগ একো নাই, আৰু এই অঞ্চলৰ মানুহ নহয়, বাহিৰৰ মানুহ বুলি আমি গম পাওঁ। মুঠতে ৰাজনীতিৰ ষড়যন্ত্ৰ আছে, যেনেকৈ হ'লেও বিটিচিত গণ্ডগোল কৰিব লাগে। ৰাজনীতিৰ ষড়যন্ত্ৰ আছে, আমি কম না। এতিয়া ডাইৰেক্ট হলেতো লাগি যাব। অন্ততঃ ৰাজনীতিৰ ষড়যন্ত্র আছে, বিটিচিত যেনেকৈ হলেও গণ্ডগোল কৰিব লাগে, কথা সেইটো। मानगुरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खोब समाजनि गुफुं मोनसे आबहावा सृष्टि खालामनायनि थाखाय खामानि मावनायाव जोङो गोसो मोदोमै खामानि मावनो हादोंमोन। आरो जनसाधारणाबो गासैबो जाति जनगोष्ठियाबो बे नेशनेल पार्क सृष्टि खालामनायाव दानायाव हेफाजाब होदोंमोन, जायनि जाहोनाव गासैबो बिथिङाव मोनसे एनभाइरनमेन्टआ स्टेबल मोनसे महराव फैबायमोन। नाथाय दिनै नुनो मोन्दों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF सरकारनि दिनाव थांनाय 17 बोसोरावहाय जिबायदि हाग्रा बिफाना धंस जादोंमोन, हाग्राया धंस जादोंमोन, बे 5 बोसोराव नै दा जागायजेननायावनो दान मोननैनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै BTCनि हाग्राया बा हाग्रामाफोरा दिनै जोबस्रांनायनि महराव फैगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ फकास खालामनो नागिरदों जे हाग्रा बिफान आरो हाग्रामा महिलारिनि दा सरकार बे टटेलि फेलियर जादों, जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै राजनितिक षड़यन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो क्लियार खालामनानै होजानो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। सोर राजखान्थि दोलोआ बेवहाय षड़यन्त्र खालामदों बेखौ क्लियार खालामोब्ला मोजां। जोङो मिथिगौ जे मिडियानि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों फकास जादों जे बिथां हाग्रा बिफाननि EM पानिराम ब्रह्मनि बिथोन बायदियै 6 मास हाग्रा दाननो होनाय, बिफां लाइफां बोनो होनाय, बेफोरबायदि खौरांखौ जोङो मिडियानि गेजेरजों मोन्दों। बेसेसिम सैथो बेखौ मिथिया। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा, आरो बियो खोन्थाथे बाथ्राथे सावरायगासिनो दङ। आरो मोनसे बुस्थुआ फकास जादों, जोंनि सरकारा जोबनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि बिथां BPF सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नेशनेल पार्कखौ दे डिस्ट्रय खालामदों, बे बुस्थुआ रोखा। गुबुन फारसे बिथाङा थोंजोङै खेंस्लायै जुदि जोंनि UPPL दोलोखौ बेवहाय आसि थुनो नागिरदोंबा जों बेखौसो फकास खालामनो नागिरदों दे जोङो जुदि हाग्राखौ दानहोग्रामोनब्ला मानगुरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै जोङो माहारियारि हाग्रामाखौ जोङो मालाबाबो दाफुंनाय नङामोन बा सृष्टि खालामनाय नङामोन। गुबुन मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फकास खालामबावनो नागिरदों। बिथांमोननि सरकारनि दिनाव जा रेभिनिउ BTCनि बे बेसेबां फैगोन जोंहा डाउट दङ। मानो होनोब्ला माखासे खुंथाय गोहोनि MCLA EMफोरा, गासिबो नङा खिन्थु माखासेया, जेरै दैमानि बाला अन्थाइ, हा बायदिसिनाफोरखौ महल थासेयावबो धंस खालामनो थाखाय उइदाउट माने लिगेल डकुमेन्ट्स, उइदाउट पेपार, उइदाउट मा होनो अफिसियेल वर्क दिनै जावग्लुं जुग्लुं खालामनानै खामानि मावनाय फोरखौ जों नुनो मोन्दों। आरो बिथांमोना जे मोनफ्रोमबो जिल्लायाव 3-4 खरै गेट बानायनानै
बे गेटनि गेजेरजों थाखा खांगासिनो दङ बेनि प्रमाणखौ जोङो मोननो हादों। गतिके बे जोंनि बर' हारियारि जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय मोजां सिगनेल नङा। जोङो खावलायदों बिथांमोननि गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरखौ जेन समाजखौ गुफुं फारसे दैदेनलांनायाव जोंनि मिथिंगाखौ नोजोर बोनायजों लोगोसे रेभिनिउखौबो नोजोर बोनानै मोजां खामानि मावो। दा गावसिनि सेंग्राफोरखौ गावसिनि मानसिफोरखौ संस्थापन होनायनि थांखिजों बिफां लाइफांखौ धंस' खालामनाय, हाग्राखौ धंस' खालामनाय, दैमा दैसाखौ धंस' खालामनायनि जुदि बिथांमोना आखाइ होनानै समाजखौ बिनस्थ' खालामोब्ला आं सानो जे समाजा बेवहाय बिपिएफआल' माहाजोन जागोन बे नङा। बर' हारिया जोबस्रांनायजों लोगोसे सानसे समाव बिथांमोननि जेनेरेसनाबो जोबस्रांलांगोन। बे खोथाया स्पस्त' जानानै फैदों।